Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव आसा खालामो गासैबो मोजां दङ दा मोनसे बिग आपडेट आरो सिस्टेमा चेन्ज जाबाय बेनो जाबाय SSC आव नोंथांमोना रि-रेजिस्टार खालामनांसिगौ जुदि रि-रेजिस्टार खालामाबा नोंथांमोना साख्रिखौनो एप्लाइ खालामनो हाला एबा साख्रि नोंथांमोना मोननाय नंला फैबाय थानाय समाव जुदि कनस्टेबल एबा गुबुन पोस्ट फैदों जेरै SI फैदों GD फैदों MTS फैदों दिल्ली पुलिस फैदों जि आन्डाराव नोंथांमोना SSC एप्लाइ खालामगोन दा बेयाव गोदानै आइडि नांसिगौ रि-रेजिस्टार सिगांनि आइडिया जाला दा बेखौनो A to Z भिडिअ लाबोदों बेखायनो भिडिअखौ नायदो टाइम होनानै दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लासो बुजिगोन गोबां साननो हागौ सिगांनि आइडि दंखायो खालामनाङा नामा स' गासैबो खालामनांगोन सिगांनि आइडिया जाला सिगांनि आइडिया आइडियानो थांबाय देन बेनिफ्राय सिगांनि आइडिजों जि नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन बेनो जागोन बाट नोंथांमोना गोदानै जि आइडि नांगौ स' नोंथांमोना एप्लाइ खालामनोबा रि-रेजिस्टार खालामथारनांगोन अब्लासो नोंथांमोना हागोन दा बेखौनो A to Z लाना फैदों नोंथांमोना अपसन मोनदों लगइन आरो रेजिस्टार बेयाव क्लिक खालामबा स' नोंथांमोना बेबायदि मोनगोन नोंथांमोना सिगांनि आइडिखौ होयोबा बेयाव लगइन जाया इनभेलिड देखायगोन स' बेखायनो मा खालामनांगोन नोंथांमोना गोदानै खालामनोबा नोंथांमोना जेब्लायबो रि-रेजिस्टार खालामनांसिगोन अब्लासो जागोन बेखायनो जों बेयाव खालामसै दा नोंथांमोना रेजिस्टार नाव मोनसे अपसन मोनदों बेयाव क्लिक खालामबा दा बेबायदि फैगोन बेनो जाबाय वान टाइम रेजिस्ट्रेशन थ' नोंथांमोना बेबायदि मोननाय लोगो लोगो स' बिनि आन्दाराव गोबां माखासे आपडेट खालामनांगौ दङ जेरै नोंथांमोननि फरायनाय बैसो नोंथांमोननि माखासे डिटेल्सखौहाय एड्रेसखौ बेयाव सोफिननांगौ स' नोंथांमोना रि-रेजिस्टार खालामथारनांगोन होमबासो हागोन नङाबा एप्लाइ खालामनो हानाय नङा दानि SI खौबो नोंथांमोना खालामनो हानाय नङा स' बेयावनो पार्सनेल डिटेल्स दङ बेनिफ्राय क्रिएसन अफ पासवर्ड दङ बेनिफ्राय नोंथांमोननि एड्रेस दङ बेनिफ्राय क्वालिफिकेसन दङ जों बेखौ नायनांगोन दा बेखायनो जों कन्टिनिउआव क्लिक खालामनांगौ स' आं बेयाव क्लिक खालामबाय आरो क्लिक खालामनाय लोगो लोगो दा जोङो कन्टिनिउआव क्लिक खालामबाय देन बेयाव खालामनाय लोगो लोगो जोंहा नेक्स्ट पेजाव थांनो हागोन दा नोंथांमोना भिडिअ नाय गोदान सिस्टेम बेखायनो गोबां टाइम लादों एबा लागोन गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोननो होगोन दा फार्स्टआव नोंथांमोना आधार कार्ड दङबा येस होनानै आधार कार्ड आइडि नाम्बारखौ होनांगौ जुदि गैयाबा न' होदो गैयाबा न' होनानै गुबुन अपसन दङ नोंथांमोना सेकेन्ड नाम्बाराव मोनगोन जेरै भटार कार्ड दङ पेन कार्ड दङ ड्राइभिं लाइसेन्स दङ बेखौ नोंथांमोना होबानो जाबाय दा जोङो 3 नाम्बाराव नोंनि नामखौ होदो बेनिफ्राय फिन खनसेबाव भेरिफाइ खालामबावनांगोन नाम्बार 4 आव चेन्ज खालामाखैबा न' होदो नामखौ चेन्ज खालामाखैबा न' बेनिफ्राय जेन्डारखौ सेलेक्ट खालामदो बेयाव होदो देन बेनिफ्राय नेक्स्ट लेभेलाव जोङो मोनगोन भेरिफाइ खालामबावनांगौ डाबल खालामनांगौ बेखौ रोंखागोन नोंथांमोना बेनिफ्राय बार्थडेखौबो नोंथांमोना डाबल सेलेक्ट खालामनांगौ नोंथांमोना केलेन्डाराव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो साइडआव केलेन्डार दंखायो बेयाव सेलेक्ट खालामदो एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ होनानै 7 नाम्बाराव फादार्स नेमखौ होदो बेनिफ्राय नोंथांमोना मादार्स नेमखौबो होनांगोन गासैखौबो स' बेनिफ्राय 9 नाम्बाराव नोंथांमोननि बर्डआ बेखौ सेलेक्ट खालामदों मेट्रिक पासखौ बबे बर्डनिफ्राय नोंथांमोना पास खालामदों बेखौ जोङो होबाय जेरै जों आसामखौ होबाय जोंहा सेबावखौ होबाय फिन खनसेबाव भेरिफाइ खालामबावनांगोन नोंथांमोना बेबादिनो डाबल होनाय दङ बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगोन जुदि गोरोबाबा साबमिट जानाय नङा बेनिफ्राय नैबेयाव नाय रल नाम्बारखौ ओरैबायदि होनांगोन नोंनि सार्टिफिकेटआव जेरै रल नाम्बार दं एडमिटआव बेखौनो होनांगोन खायसेया कड नाम्बार थायो नोंनि एडमिटआव जि दङ बेखौनो बेयाव नोंथांमोना टाइप खालाम स' नोंथांमोना हमना ला कड नाम्बार दङबा नोंथांमोना डेस होनानै नाम्बारखौ बान जाबाय डाइरेक्ट स्पेस होनाङा स' नोंथांमोना स्पेस मोनखानाय नङा एन्ड बेनिफ्राय फिन खनसेबाव रल नाम्बारखौ नोंथांमोना भेरिफाइ खालामनांगोन दाना 11 नाम्बाराव इयार अफ पासिं नोंथाङा 10 पासखौहाय बबे इयाराव पास खालामदोंमोन बेयाव नोंथांमोना सेलेक्ट खालामदो अके जों जास्ट बे एग्जाम्पल जों सेलेक्ट खालामबाय नोंथांमोनाबो सेलेक्ट खालामना ला मिस्टेक खालामनाङा नङाबा डकुमेन्टस भेरिफिकेसनाव प्रब्लेम जागोन साख्रि मोननाय नङा रेजेक्ट जागोन बेखायनो गासैखौबो जाहाथे प्रपारलि डिटेल्सखौ होनानै लायो एन्ड बेनिफ्राय आं जास्ट बेयाव 2024 एग्जाम्पल स' बेनिफ्राय जोङो हाइएस्ट क्वालिफिकेसनखौ जोङो बेयाव सेलेक्ट खालामदो नोंथाङा 10 पास ना डिग्री फार्स्ट ना HS पास नोंथांमोना नाम्बार 12 आवहाय बेखौ होदो एन्ड बेनिफ्राय 13 नाम्बाराव फन नाम्बारखौ होदो एन्ड 14 नाम्बाराव मेल आइडिखौ होदो जुदि इनभेलिड देखायोबा फिन खनसेबाव रिटाइप खालाम अब्लानो बेयाव जागोन एन्ड सेन्ड OTP मोनगोन सेन्ड OTP आव थुनांगोन होमबासो नोंना OTP थांनानै बेयाव जोङो भेलिडेट खालामनांगोन एबा जोङो भेरिफाइ खालामनानै सेभ एन्ड नेक्स्टआव थांनाय लोगो लोगो जोङो सेभ एन्ड नेक्स्टआव थांनो हागोन दानिया जोङो सेभ एन्ड नेक्स्टआव होनाय लोगो लोगो जोंहा डाइरेक्ट आइडि मोनसिगोन नोंथांमोनानै बेबायदि आइडि मोनगोन साक्सेस जाबाय पार्सनेल डिटेल्स साबमिटेड साक्सेसफुलि जाबाय स' जों अके थुदो अके थुनाय लोगो लोगो जों बेयाव रेजिस्टार आइडिखौ मोनबाय नै बेखौ नायदो नोंथांमोना पार्सनेल डिटेल्सआ फैग्रोबाय बेनिफ्राय गोबां खामानि दंबावो जोंहा पासवर्ड बानायबावनांगौ दङ दा बेखायनो जोङो बेयाव कपि खालामना लादो जाहाथे नोंथांमोना बेखौहाय स्क्रिनशट खालामना लायो जाहाथे जोंनो आइडिखौ नांगौ जायो बेखायनो जों कन्टिनिउ थुबावबाय जों कन्टिनिउ थुनाय लोगो लोगो जोंहा नेक्स्ट पेजाव थांनो हागोन दा जोंहा नेक्स्टआव बेबायदि मोनसिगोन बेयाव नोंनि दहाय आइडि मोननाया बेखौ होनांसिगोन बेनिफ्राय पासवर्डआ नोंथांमोना मा खालामनांगौनो बेनो जाबाय फन नाम्बाराव एबा मेलाव थांगोन बेखौनो नोंथांमोना लाना फैनांगौ माखासे नाम्बार थाङो जेरै 1 2 3 4 5 बेबायदि थांगोन दा नोंथांमोना बेखौ होनानै लगइन खालामनानैसो फिन खनसेबाव जोङो चेन्ज खालामना लानांगौ दा बेखायनो जोङो फन नाम्बाराव जि थांदोंमोन जों बेखौ होफिननानै जोङो मा खालामनांगोन गोदान जोङो पासवर्ड खालामनांगौ बेखायनो जों अलखौ होबाय बेनिफ्राय जों निउ खालामनांगौ आरो बेयाव नोंथांमोना जाहाथे गोसोबायदि होनानै लायो आपार केस लवार केस बेनिफ्राय 1 2 3 नाम्बारिं नोंथांमोना होनो हायो जेरै नोंनि नाम 1 2 3 हेशटेग नोंथांमोना एग्जाम्पल होनानै लानो हागोन
So बेनिफ्राय जोङो पासवर्डखौ जोङो कनफार्म खालामबावदो एन्ड बेनिफ्राय जोंहा माखासे सिकिउरिटि कुइसन दङ बेखौ नोंथांमोना जाहाथे नायो गाहायाव दङ दा जोङो माखासे नोट खालामना लानांगौ फिउचार लेभेलाव रिकभारि खालामनो थाखाय दा जोङो बेयाव फैबाय दा बेनिफ्राय जोङो बेयाव दा जों एग्जाम्पल बेयाव होबाय आंनिखौ थ' नोंथांमोना गोसोबायदि होबानो जाबाय देन बेनिफ्राय सेकेन्ड दंबावो बेखौबो नोंथांमोना सेलेक्ट खालामदो दा जों जास्ट एग्जाम्पल व्हाट इज युवर फेभरेट मुभि जों बेयाव होबाय देन बेनिफ्राय एन्साराव नोंथांमोना गाव गावनिखौ होदो हमना ला एग्जाम्पल दिला सिखाना जास्ट एग्जाम्पल नोंथांमोना बेबायदि होना लादो एन्ड बेनिफ्राय जों 7 नेक्स्टआव थांबावनांसिगोन गोबां माने प्रसेसा गोलाव जादों गोदान सिस्टेमखाय जों 7 नेक्स्टआव थांबाय बेयाव साक्सेस जाबाय देन बेनिफ्राय जों अके थुबावदो स' अके थुनाय लोगो लोगो फिन कनसेप्टआव जोंहा माखासे डिटेल्स मोनबावगोन दा जों गोबां रोखोमनि बेयाव मोनदों स' नोंथांमोना जि सिगांनि आइडि मोनदोंमोन बे आइडिखौ होदो दहाय थांनाय आइडिखौहाय बेनिफ्राय जि पासवर्ड होदोंमोन बेखौ होनानै नोंथांमोना केपसाखौ होनानै नोंथांमोना मा खालामनांगोन लगइन खालामनांगोन स' लगइन खालामनांगोन नेक्स्ट प्रसेसआव बेनो जाबाय एडिशनेल डिटेल्स होबावनांगौ बेनिफ्राय डिक्लारेसन दंबावो दा बेखायनो जों बेयाव सेलेक्ट खालामबाय आइडिखौहाय बेनिफ्राय जों लगइन खालामसै दानिया लगइन खालामनाय लोगो लोगो एडिशनेल डिटेल्स होबावनांगोन केटेगरि दा जोंनि एसटि खौ जों बेयाव सेलेक्ट खालामनांगोन बेखायनो जों एसटि खौ सेलेक्ट खालामदो फिन कनसेप्टआव जों भेरिफाइ खालामबावनांगोन होमबासो जोंहा भेरिफाइड जागोन एन्ड नेक्स्ट लेभेलाव नेशनेलिटि नोंथांमोना सिटिजेन अफ इन्डिया स' बेखौ नोंथांमोना जाहाथे होनानै लायो देन नोंथांमोना बेयाव होदो बेनिफ्राय कन्टेक्ट डिटेल्सआव नोंथांमोना माखासे मोनदों नाम्बार 4आव नोंथांमोना भिजिबल आइडेन्टिफिकेसन मार्क्सआव जि दङ नोंथांमोना मल दङबा मल अन फेस नोंथांमोना होनो हागोन जास्ट एग्जाम्पल गावबागाव होबानो जाबाय बेखौहाय दानिया जोंहा नेक्स्टआव नोंथांमोना PWD बा येस होनानै जि दङ बेखौ सेलेक्ट खालामदो नाम्बार 5आव गैयाबा नो होबानो जाबाय देन नेक्स्टआव फैबाय नोंथांमोननि माखासे एड्रेसआव नोंनि गामि पस्ट अफिस PS डिस्ट्रिक्टखौ होदो एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना स्टेटखौ सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय स्टेट बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामबानो जाबाय बेयाव दङ जि दङ सेलेक्ट खालामना ला बेनिफ्राय नोंथांमोना पिन क'डखौबो होदो देन पिन क'डखौ होनानै एड्रेसा जुदि पार्मानेन्ट जुदि नोंथांमोना प्रेजेन्टजों सेमबा येस होबानो जाबाय अब्लाथाय गोजौनि एड्रेसा गाहायाव फैजोबगोन बेखायनो आं बेयाव येस होबाथाय गोजौनि एड्रेसा गाहायाव फैजोबगोन बेखौ रोंखागोन एन्ड बेनिफ्राय जोङो नेक्स्ट प्रसेसआव जों थांनो थाखाय जोङो नेक्स्टआव जों थांनांगोन दा जोङो 7 नेक्स्टआव क्लिक खालामबाय बेनिफ्राय बेयाव साक्सेस जाबावबाय एडिशनेल डिटेल्सआ जाबावबाय बेनिफ्राय जोंहा डिक्लेरेसनल'सै बारा गोबाव गैला नोंथांमोना रोंखासिगोन बेनिफ्राय जों डाइरेक्ट फैबाय डिक्लेरेसनाव टिक मार्क होदो बेवहाय देन होनाय लोगो लोगो नोंथांमोना प्रिभिउ मोनसे OTR मोनदों प्रिभिउ खालामबा नुफिनजोबगोन डाइरेक्ट डिक्लेयाराव होबाथाय डाइरेक्ट जाहैसिगोन दा जोङो जेबो गोनो गोथो गैयाबा एबा नोंथांमोना नायफिननो गोसो दङबा प्रिभिउ होनाय लोगो लोगो बेयाव नोंनि एप्लिकेसन फर्मेटआ ओरैबायदि ओंखारसिगोन नोङो जिखौ नोङो बेयाव एन्ट्रि खालामखो गासैबो नोङो बेयाव नुफिनजोबगोन एन्ड बेनिफ्राय बेखौ क्ल'ज खालामनानै डिक्लेयार खालामबानो जोङो फाइनाल साबमिट जोङो खालामनो हासिगोन आरो बे फाइनालि रेजिस्टार जासिगोन बेनिफ्रायसो बे आइडिजोंसो गोदान आइडिजों नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आपकामिं जि कनस्टेबल जा नोंथांमोननि डेली पुलिस जा SI जा बेनिफ्राय दानि ओंखारनाय SI बेनिफ्राय डेली पुलिस बेनिफ्राय गोबां रोखोम माने SSCनि आन्दाराव जि साख्रि ओंखारा मानो गोदान साख्रियाव जायखिजाया बे आइडिजोंसो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो दा जों बेखौ गासैबो जों प्रिभिउ खालामखांनायनि उनावहाय नोंथांमोना क्ल'ज खालामनानै जों नेक्स्ट प्रसेसआव थांनोबा जोङो थांनो हासिगोन आं बेयाव क्ल'ज खालामबाय देन बेनिफ्राय जोङो डिक्लेयाराव क्लिक खालामनाय लोगो लोगो बियो साक्सेस जाबाय नै दा फाइनालि डिक्लेरेसना साबमिटेड साक्सेसफुलि जाबाय एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना आइडि मोनसिगोन आरो आइडिखौ नोंथांमोना माने बेखौहाय इउज खालामबाय थानो हासिगोन नेक्स्ट लेभेलाव दा बेखिनियानोसैमोन जों डिक्लेयाराव होबाय देन होनाय लोगो लोगो बेयावनो गासैबो डिटेल्सआ फैबाय बेनिफ्राय प्रफाइलखौ नोंथांमोना आपडेट खालामबाय थानो हायो क्वालिफिकेसन आपडेट खालामबाय थानो हायो जेबो टेनसन गैया बेनि सायाव नेक्स्टआव गोदान भिडिअ फैगोन दा भिडिअआ एसे गोलाव जाबाय बेनिफ्राय नायदो नै एडमिट कार्ड दङ रिजाल्ट दङ बेनिफ्राय जायखिजाया बेयावनो नोंथांमोना एन्सार किस गासैबो बे आइडिजों नोंथांमोना नुबाय थानो हासिगोन सिगांनि SSC.nic.in आइडिया आलादा जागोन नाथाय बे gov.in आ आलादा जागोन बेजों नोंथांमोना एक्सट्रा डिटेल्सखौ लाबाय थानो हासिगोन एन्ड मा एप्लाइ जादों नोंनि प्रफाइलावनो गासैबो ओंखारजोबसिगोन जेरै इण्डियान आर्मियाव नोंथांमोना आइडि थायोबा जि साख्रि ओंखारदों जेरै मोनफिनजोबो थिग बेबादिनो बेयाव नोंथांमोना डिटेल्सखौ नायबाय थानो हासिगोन नै डेली पुलिस जा SI जा गासैबो बेयाव दंखाजोबो दा बेनोमोन दिनैनि लेटेस्ट आपडेट SSC रेजिस्टार बेनिफ्राय नेक्स्टआव नोंथांमोना गोदान आपडेट लाबोगोन दा बे भिडिअखौ नायनानै जायफ्रा हेल्पफुल मोनबाय नोंथांमोना कमेन्ट्स लाइक शेयार आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन बेनो जाबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव